खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि प्रक्ति फाउन्डेशन अदालगुरिनि मोनसे बाख्नायजाथाव हाबा बेबाराव फोरोंगिरिखौ मदद खालामनो आवगायबोदों प्रक्ति फाउन्डेशना अदालगुरि जिल्ला धोनस्रि बियाबनि सिङाव थानाय बयनिख्रुइबो गोजामसिन गंसेल' नायल' जाल' बर' आरो असमिया बिजोंनि 599 इख्राबारि गुदि फरायसालि जाय फरायसालिनिफ्राय जों मिथिनायाव गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गोबां ओनसोलाव सुबुं सम्पद दानो हाबोबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बे फरायसालिनि बर' बिजोंनि गासैबो आयदाखौ सासेल' फोरोंगिरिया फोरोंथाइ होबोनो गोनां जानानै फैदों बे दुखुनांथाव थासारिखौ नोजोर होना अदालगुरिनि मोनसे प्रक्ति फाउन्डेशन मुंनि गावारि हानजाया गाहाय फोरोंगिरिखौ फोरोंथाइ होनायाव हेफाजाब खालामनो थाखाय गावसोरनि फारसेनिफ्राय बेसेनाङै फोरोंगिरि थिसननाय जायो बे बेसेनाङै फोरोंगिरि थिसननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्डेलियास दैमारि आरो धोनस्रि ब्लक इउपिपिएल राजखान्थि हानजानि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारि बिथांमोना बाहागो लादों उदालगुरिनि प्रगति फाउन्डेशन आरो बेयाव बारग' प्रिन्सिपाल पुष्पधर बास्तला उदालगुरि हाई सेकेन्डारिनि आरो सासे ससियेल वार्कार इमिनेन्ट ससियेल वार्कार आरो सासे बिजनेसमेन हरिशन आगरवाला बिथांमोननि मोनसे ट्रास्ट बे ट्रास्टआ प्रगति फाउन्डेशन मोनसे मोजां इनिशिएटिभ लादों जे बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम जेराव माने 30निख्रुइ बारा स्टुडेन्ट दङ किन्तु बेयाव सिंगल टिचार सासेल' फोरोंगिरि बेबायदि फरायसालिखौ सायख'नानै बिथांमोना बे ट्रास्टनि गेजेरजों मिनिमाम मोनसे माननि बा रिमिनारेसन होनानै टेम्परारि टिचार एपइन्टमेन्ट जेब्लासिम बेयाव पार्मानेन्ट फोरोंगिरि फैया बे समसिम टिचार एपइन्टमेन्ट होनायनि मोनसे थांखि हिसाबै 599 इक्राबारि गुदि फरायसालि बे गुदि फरायसालियाव बड मिडियाम दङ एसामिस मिडियामाव थोजासे फोरोंगिरि दंखायो किन्तु बर' मिडियामाव फोरोंगिरिया सासेल' दा बे फरायसालियाव बिसोरो गोदानै सासे फोरोंगिरि थिसनदों आरो बे हाबाफारियाव जों बाहागो लादों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां सिंगल टिचार स्कुल दङ बेयाव एबसुनि आनसलिक आरो डिस्ट्रिक्टआनो ज' लोगो नांनानै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय प्राय 100निबो बारा एलपि स्कुलाव बा एमइ स्कुलाव जोङो फ्रि माने टिचार एपइन्टमेन्ट होदोंमोन एबसुआनो रिमिनारेसन होदों आरो बे एखे खामानिखौनो बिथांमोना दिनै समाजनि मोनसे रेसपन्सिबिलिटि आरो फरायसा फरायसुलिनि भबिष्यतखौ नोजोर होनानै एबसुआ जि इनिसिएटिभखौ मिशन क्वालिटि इडुकेसनाव मावदों बे इनिसिएटिभआवनो बिथांमोनाबो मदद होनानै बे खामानिखौ मावदों जों थारैनो बिथांमोनखौ धन्यबाद बावदों आरो बाख्नायदों जे बे महान खामानिखौ मावनायनि थाखाय आरो सोलोंथाइया जोंनि गुबै एजेन्डा सोलोंथाइखौ गारनानै मोनसे हारि मोनसे देश मोनसे समाज ओनसोला मालाबाबो जौगाया जोंनि गथ' गथायनि भबिष्यतआ जेब्लाबो गोजों जानांगौ मोजां मानसि सुबुं धोन सासे राफोद आरो गोरों मानसि सोरजिनांगौ दा बेखायनो जेराव सिंगल टिचार दङ खारन सासे टिचारा मोनबा क्लासाव 25 साबजेक्टस थायो आरो बेजों लोगोसे बिथांमोना गुबुन गुबुन माखासे ट्रेनिं वर्कशप बायदिसिना डिपार्टमेन्टेल हाबाफारि जायो जेब्ला बे सासे फोरोंगिरिया बे एक्टिभिटियाव बाहागो लाहैगोन अट'मेटिकेलि बेयाव स्टुडेन्टफ्रा क्लासनिफ्राय बन्सित जानो गोनां जायो दा बेखायनो बे खामानिया जथेस्थ' पजिटिभ आरो समाजनि मोनसे महान खामानि दिनै जों बेयाव बाहागो लादों आंजों लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि आथिखालनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो आगुनि जोंनि जिल्लानि आफादगिरि रतेन्द्र दैमारि बे बिथांनिबो गामि आरो बे स्कुलावनो रतेन्द्र दैमारि बिथाङा फरायदोंमोन दिनै जों गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि जिखिनि लेप्सेसफोर दङ जोङो माने जयेन्टलि हाबा मावनांगोन आरो आं खावलायगोन आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ जे गोख्रैनो एलिमेन्टारि लेभेल आरो सेकेन्डारि लेभेल एलपि एमइ हाई स्कुल हाई सेकेन्डारियाव जिखिनि टेट एपइन्टमेन्टनि खालामनो गोनां दङ आरो जेराव जेराव पस्ट भेकेन्सि दङ इमिडियेट एपइन्टमेन्ट होनानै जोंनि सोलोंथाइखौ मजबुत खालामनायनि थाखाय सरकारा खामानि मावनांगौ बे जोंनि दाबि आरो बेखौ आं खावलायो गोजोन्थों फाउन्डेशन नाমৰ এটি ট্ৰাষ্টৰ যোগেদি
য'ত য'ত এগৰাকী মাত্ৰ শিক্ষক আছে তেনেকুৱা প্ৰাথমিক বিদ্যালয়বিলাকত আৰু এগৰাকী স্থানীয়ভাৱে শিক্ষিত কোনোবা ছাত্ৰ বা ছাত্ৰীৰ দ্বাৰাই এই শিক্ষক দান কৰি শিক্ষকজনক আমি আমাৰ ফালৰ পৰাই ট্ৰাষ্টৰ ফালৰ পৰাই মাননি আমি দিম। এনেকুৱা এটা প্ৰচেষ্টা আমি হাতত লৈছোঁ আৰু প্ৰথম আজি এই বিদ্যালয়খনতে আমি সেই কাম আৰম্ভ কৰিছোঁ আৰু এই ট্ৰাষ্টৰ যোগেদি আমি য'ত য'ত এনেকুৱা ধৰণৰ কেৱল এজন শিক্ষকে প্ৰাথমিক বিদ্যালয় চলাই আছে তাত আমি এগৰাকী শিক্ষক দিয়াৰ বাবে আমি প্ৰচেষ্টা হাতত লৈছোঁ আৰু ইতিমধ্যে আৰু 2খন স্কুল আমি অহাকালি আৰু পৰহি আৰু 2খন স্কুল আমি দিম। এনেকৈ আমি এই কাম হাতত লৈছোঁ। এই কামত আমাক আজি সহযোগ কৰিছে বিভিন্নজনে। তো আজি আমাৰ ইয়াত উপস্থিত হৈছে আমাৰ সদৌ বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি ডাঙৰীয়াও আমাৰ মাজত আছে আৰু এই ট্ৰাষ্টৰ বিশেষভাৱে যিগৰাকী ব্যক্তি মূল দায়িত্ব লৈছে আমাৰ হৰিচৰণ আগৰৱালাজী তেখেতো আমাৰ মাজত আছে। গতিকে সকলোৰে সহযোগিতাত ৰাইজে যদি সহযোগিতা আগবঢ়ায় তেতিয়া এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কল্যাণৰ অৰ্থে এই কাম আমি সদায় কৰি যোৱাৰ সংকল্প লৈছোঁ। আমি এতিয়া প্ৰথমতে 5খন স্কুল আমি হাতত লৈছোঁ। এই 5খন স্কুলত সফলভাৱে যদি আমি কৰিব পাৰোঁ দ্বিতীয় পৰ্যায়ত আমি আৰু স্কুলৰ সংখ্যা বঢ়াম আৰু লগতে আমি 2খনকৈ মানে প্ৰতিটো গাঁৱত আমি চিলাই মেচিনো মহিলাসকলৰ কাৰণে দিম। এনেকুৱা আমি স্কুলৰ আণ্ডাৰতে তেওঁলোকে চাব। এনেকৈ আমি আৰম্ভ কৰিছোঁ এই কাম আমাৰ লাহে লাহে আগুৱাই গৈ থাকিব। মিডিয়াম আমি য'ত যিটো প্ৰয়োজন আছে কেৱল বড়ো মিডিয়াম বুলি নহয়, এতিয়া ইয়াত য'ত প্ৰয়োজন থাকে ক'ৰবাত অসমীয়া মাধ্যমত যদি প্ৰয়োজন থাকে তাতো আমি দিম আৰু ইয়াত বড়ো মিডিয়ামত একেবাৰে প্ৰয়োজন আছিল আমি বিচাৰি উলিয়াইছোঁ আৰু ইয়াত আমি দিছোঁ আৰু আমি স্কুল বিচাৰি আছোঁ। আমি আৰু স্কুলতো এনেকৈ গৈ শিক্ষক দিয়াৰ প্ৰচেষ্টা হাতত লৈছোঁ। আমি আমাৰ ফালৰ পৰাই আমাৰ ট্ৰাষ্টৰ ফালৰ পৰা আমি মিনিমাম মাননি আমি এইটো আচলতে দৰমহা নহয়, মিনিমাম মাননি তেওঁলোকক আমি দিয়াৰ প্ৰচেষ্টা কৰিম আৰু সদ্যহতে অতি কম আছে। আমি সেইকাৰণে ক'ব খোজা নাই ৰাজহুৱাভাৱে, আমি পিছলৈ এইটো বঢ়োৱাৰো চেষ্টা কৰিম। চৰকাৰৰ কোনো ফাণ্ড আমি গ্ৰহণ কৰা নাই, এইটো আমাৰ ট্ৰাষ্টৰ নিজাববীয়াকৈ আমি ফাণ্ড ব্যৱহাৰ কৰিছোঁ। নিশ্চয় মই এটা মেছেজ এইটো আমাৰ সকলোৰে প্ৰতি চৰকাৰলৈও আৰু যিসকল অলপ আদ্যৱন্ত ব্যক্তি আছে, যিসকল আৰ্থিকভাৱে সচ্ছল ব্যক্তি আছে তেওঁলোকে এনেকুৱা কাম আৰম্ভ কৰা উচিত। একোখন গাঁৱত যদি মানে এজন শিক্ষকে আমি গাঁৱেই যদি দিব পাৰোঁ, সাধাৰণ কথা এইটো। গতিকে গাঁৱৰ যিসকল সচ্ছল মানুহ আছে তেওঁলোকে মিলি দেখোন এনেকৈ শিক্ষক দিব পাৰে। এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকল সৰু বয়সৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল যদি ঠিক নহয়, তেওঁলোকৰ শিক্ষা যদি ঠিক নহয়, তেতিয়াহ'লে আমি আগলৈ তাৰ পৰা ক'ত ভাল নাগৰিক পাম। সেইকাৰণে তেওঁলোকক ঠিক কৰাৰ দায়িত্বটো আচলতে গাঁৱৰ সমাজৰ। সেই কথাটোকে আমি ৰাইজৰ ওচৰত ক'ব বিচাৰিছোঁ। এইটো আমাৰ এটা মেছেজহে। থেংক ইউ। खुलुमबाय, आं मुस्लिम ईश्वर बसुमतारी बे 599 इक्राबारिनि आं गाहाय फोरोंगिरि हिसाबै बुंनो गोनां बेनोदि थारैनो जेनेबा जों सरासनस्रायै नुहुरनो मोन्दों जोंनि बर' मिडियामफोराव गोबां स्कुलावनो माने सिंगेल टिचार थायो। बेनि गेजेराव जोंनि बे 599 दिनैसिम आं बे फरायसालियाव 16 सननिफ्रायनो आरो 2016निफ्राय दिनैसिम आं बेयावहा 2025सिम दायो सिंगेल टिचार हिसाबै आरो गाहाय फोरोंगिरि हिसाबै दंबाय थायो। दिनैसिम आं सासेबो माने एडजास्टमेन्ट मोननो हायाखै। बेखिनिखौनो माने बुंनो गोनां। आरो जोंनि बर' एलपि स्कुलफोरा बर' बिजोंफोरा मानो थैलांदों होनना बुंब्ला आं बेखौनो बुंनो सानो। मानोना फोरोंगिरिनि खम, फोरोंगिरिनि अनजिमाया जोंहा बहुद खम जानानै दोङो। बेनिखायनो गामि गांखननि रायजो राजाफोरा माने गुदि फरायसालिफोराव माने हरनो नागिराखै आरो जेनेबा उसुबिदाखौ नुहुरखायो बिथांमोनाबो जथेस्थ' नुहुरखायो। मानोना सिंगेल टिचारा मोनबा साबजेक्टखौ फोरोंजोबनो हाया आरो फारसेथिं फोरोंनो सानब्लाबो फोरोंनाय जाया। मानोना अफिसियेलि बहुद खामानि थायो आरो दायो जितु शिक्षा सेतु गथ'फोरनि माखासे आपल'ड खालामनांगौ बेयावबो टाइम थाङो। बेफोरबायदिनि थाखाय जोंनो माने फोरोंगिरिनि गोबांथि गोनां होननानै आं सानो आरो। दिनै जितु प्रगति फाउन्डेसन आरो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै नोंथांनि फोरोंगिरि लोगोखौ दा बिथांमोनखौ मा बुंगोन?
बिथांमोननिफ्राय दा जोंनि उदालगुरि जिल्ला प्रगति मा बुंदों एनजिअनिफ्राय जिहेतु जोंनो फोरोंगिरि होदों आंनिफ्राय बहुत रोजा रोजा साबायखर थादों आरो बिथांमोननि बे जिहेतु एनजिअ बेयो गोलावै थांना थाथों होननानै आं सानो थेंक इउ सार